खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव लिगेल क्राइटेरियाजों सायख'जानाय बिटिसिनि 150 बिनायसाफोरनि मण्डल ट्रेनिंआ 24 नभेम्बर खालारनिफ्राय जासिगोन। बेराफारसेथिं बावैसो सिगां हाग्रामा महिलारिया हानि मोनथायनि सायाव मोजाङै खामानि मावनो आंखाल जानाय मण्डलखौ गोदानै सा 200 थिसनथाय होनो फोसावदों। नाथाय बिटिसिनि गोजाम सोरखारनि समावनो लिगेल क्राइटेरियाजों सायख'जानाय बिटिसिनि सा 150 बिनायसाफोरनि ट्रेनिंआ फैगौ 24 नभेम्बर खालारनिफ्राय जागायगोन होनना फोसावदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आसामनि लाद मण्डल ट्रेनिं लानो थाखाय हाइकर्टनि वाइड अर्डार डेट 6 अक्ट'बर 2018 नि WPC 8364/2018 अर्डारजों गोरोबनाय जानांगौ होनना फोरमायदों, जाय बिसारथिफोरा सायख'जानाय बिनायसा। बे बेलायाव आथिखालनि बिटिसि सोरखारा थिसननो नागिरनाय सा 200 मण्डलनि मासियाव बे 150 बिनायसाफोरा थिसन जागोन ना जाया, बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। छठ पुजानि समावनो क'क्राझाराव सोमजिदों गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। थांनाय हरनि सोरांसि समाव क'क्राझार वार्ड नाम्बार 5 दिपु रड टेंगापारायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला तिलेब मुसाहारिनि नखरा अर खामनायनि जाउनाव सेवहांगार जायो। तिलेब मुसाहारिनि नखराव भारा थाग्रा भारती दासनि धोन सम्पतिजों लोगोसे सानै सिख्लासा दिबिका आरो सुलका मुसाहारिनि सार्टिफिकेट, सि-जोम लोगोसे गासै मुवा बेसादफोरा सेवहांगार जाजोबो होनना मिथिहोदों नखरनि सोद्रोमाफोरा। रुंसारि जुबिनखौ मोजां मोनगिरिफ्रा सान-हर रय बिनाले सावथुनखौ फोसावदिं खालामनायाव मुखुब नांथाबनायखौ नुनो मोन्दों। पकिराग्राम आरो सिटिला ओनसोलनि बायदि गामिफोराव रय बिनाले थामहिनबा जुबिन गार्गनि जोबथा सावथुननि थाखाय पस्टार लागायगासिनो दं। जेरैबादि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेया आसाम आरो हादोरनाङैनो गुवारै फोसावजानो हमदों। बे समावनो जुबिन गार्गनि अनसायगिरिफोराबो बेखौ सान-हर फोसावनायाव मुखुब नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि पकिराग्राम लोगोसे सिटिला बायदि ओनसोलफोराव लाइमोनफ्रा सांग्राङै रय बिनालेनि सावथुननि पस्टार लागायगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला खौरां बुथुमनाय समसिम रय बिनाले सावथुननि एडभान्स बुकिंनि गासै कालेक्सन खालामनायखौ बुंनो थाङोब्ला दासिम 2,35,000 टिकेटआ सल्ड आउट जाबाय। मिथिनो मोन्दों दासिम 9 करोड़ 20 लाखआ एडभान्स बुकिंआव मोनहैनो हादों। थामहिनबा बक्स अफिस कालेक्सना गासै 9 करोड़ 20 लाख जाहैनो हादों। रासिया हादोरा आमेरिकाजों खामानि मावनाय नङा। थांनाय समबारखालि थामहिनबा 27 अक्ट'बर खालाराव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनआ मोनसे गिदिर थिरांथा लादोंमोन, जाय आमेरिकाखौ सोमोनांहोदों। मख'नो गोनां बाथ्रादि गोबाव समनिफ्रायनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रासियानि हेंथायै बाथ्रा बुंगासिनो दंमोन। गोबां दाननिफ्रायनो आमेरिका आरो रासियानि गेजेराव गुसु दावहाया सोलिबाय थादों। ANI-नि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पुतिनआ ट्राम्पनि हेंथायै राहा लादों। पुतिनजों सागान होजानाय बे आयेनखौ दाननि जागायजेननायावनो रासियानि पार्लियामेन्टआ गनायथि होदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय दावहायाव आमेरिकाजों लोगोसे गोबां हादोरफ्रानो इउक्रेननि फारसे गसंनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव पुतिनआ निउक्लियार गोहोखौ गोख्रों खालामनोबो बिथाङा सिगांबोदोंमोन। बावैसो सिगां रासियाया परमाणु गोहोजों सोलिबाय थानाय बरिजिक क्रुज मिसाइलखौबो आजावनो थांखि लादों। बयजोंबो मोजां मोनजानाय रुंसारि जुबिन गार्गनि थैनाया 39 सान बारलांबाय, नाथाय बिथाङा दासिमबो थार बिजिरनायखौ मोननो हायाखै। बाक्सा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय श्याम कानु सिद्धार्थजों लोगोसे 7 दायनिगिरिफोरखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनायनि उनाव बिजिरसालिया शेखर आरो अमृत प्रभानि सायाव बिजिरनायनि रायखौ होदों। रैखाथि जाहोननि थाखाय सानैखौबो मंगलबारखालि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन। CJM बिजिरसालिया सानैखौबो आरोबाव 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि शेखर ज्योति आरो अमृत प्रभाया हाफ्लं जोबथेसालियाव जोबजानानै दं। जुबिन बुथारनाय जाथायनि सानै दायनिगिरिखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। फारसेथिं बाक्सा जोबथेसालियाव श्याम कानु, सिद्धार्थ आरो सन्दीपनजों लोगोसे जुबिननि सानै बडीगार्डफोरा फैगौ 14 सानसिम थागोन। बे आयदाखौ लानानै दासिम सा 60निबो बांसिन सुबुंखौ साखि महरै आनजाद नायनाय जादों। एसआइआ गासै नायबिजिरनायखौ बुजिनो थाखाय सिंगापुरावबो थांदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। हरखाब जाब्रबथाय जायोब्ला थाबैनो हेफाजाब होनो थाखाय तामुलपुराव मक ड्रिल खुंदों। तामुलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि लांगोना मोखाङाव तामुलपुर जिल्ला खुंथाय, जिल्ला खैफोद सामलाय आफादनि सिङाव थानाय गासै जिल्लानि बिबानगिरि आरो फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे मक ड्रिल हाबाफारि लानाय जायो।
बे मक ड्रिलनि थांखियानो जाबाय हरखाबै बांग्रिं मावनाय, हरखाब जाब्रबथाय जानाय आरो अर खामनाय बायदि खैफोदनि समाव थाबैनो हेफाजाब होनाय आरो रैखाथि खालामनाय बायदिनि सांग्रांथि होनाय जायो। बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय गं 41 फरायसालिफोराव फैगौ 29 अक्ट'बर खालाराव दिन्थिफुंनाय जागोन। बे मक ड्रिल दिन्थिफुंनाय मावफारिया फरायसाफोर आरो सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायाव गोबां मदद होगोन होनना मिजिंथिनाय जादों। मैयानि बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला खुंथायनि मावफारिया अर खोमोरग्रा सिबिथाय थामहिनबा NDRF SSB हान्जानि मावफारियाफोरा नुजाथिदोंमोन। दिनै गोथार मंगलबार बारायाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव उदालगुरि जिल्लानि सिनाकना बहमला माहारा गामिनिफ्राय गासै सा 70निबो बांसिन बाथौ सिबियारिफ्रा आरज गाबफैदों। दिनैनि बे हाबाफारियावनो बोसोन बिबुंथि लाखिदों गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा आरो बाहागो लादों लोगो आफादगिरि मोनारोम बर' गाहाय गोथारि काशिनाथ सोरगियारि, लिंथुमगिरि दौरि हान्जा अमृत गयारि, नेहाथारि गपि सोरगियारि बिथांमोना। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। आथिखालनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? दासान्दि बर'नि माखासे दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नंखायै AIनि मददजों भिडिअ खालामनानै फेसबुक आरो जायखिजाया ससियेल मिडियानि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो बेबायदि AIनि मददजों नंखाय भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा बुलायनाय, माब्लाबा गाबनाय, माब्लाबा इनाय खालामनायफोरखौ पस्ट खालामबोबाय थादों। बेबादिनो BTCनि बिसायख'थिनि फिथाइ जोबनायनि उनाव UPPL दोलोआ जेननायनि उननिफ्रायनो बायदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मददजों माखासे दैदेनगिरिफोरखौ पस्ट खालामगासिनो दं एबा पस्ट खालामबोबाय थानायखौ नुनो मोनदों। फिन आरोबाव बे खेबाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि सिम्बल एबा सिनायथि ट्रेक्टरखौ दिखोनानै मोनसे भिडिअआ समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। थामहिनबा हाग्रामा महिलारिया मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों बानायनायखौ नुनो मोनदों दि जेराव हाग्रामा महिलारिया ट्रेक्टरखौ दिखोनानै लानायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।